पार्थक्यनि बाहाय दङ जे आगोलनि सरकारनि दिनाव जोङो मोनसे मोजां प्लेनिं परिकल्पना लानानै खामानि मावाखै जे बबे खामानिखौ मावगोन माब्रैहाय शुरु खालामगोन आरो माब्ला फोजोबगोन बिनि परिकल्पना गैयामोन किन्तु दा प्रमद बर'आ बेखौ एसे आलादायै मावनायखौ जों नुनो मोनदों जोंहा बिपिएफनि अबस्थाया जोबोद गाज्रि दा बेखौ बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा मेल दावथिङावल' बुंसोबायदों जे बिपिएफआनो सरकार दागोन 100% बिपिएफआनो सरकार दागोन होननानै बुंदों बे बुंनायनि बबाहाय मा जुक्ति दङ नोङो गामियाव थां सहराव थां रायजो राजाफोरजों रायज्लाय मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि मानसिफोरजों रायज्लाय बिपिएफनि खोथाथ' फैया आरो बिपिएफखौ बिटिसि बासिया नों मुस्लिमखौनो बुं बर'खौनो बुं बाङालिखौनो बुं असमियाखौनो बुं राजबंसिखौनो बुं गुरखाखौनो बुं आदिबासिखौनो बुं गार' राभा बयखौबो बुं बिपिएफखौ अलरेडि बिदाय होनायाव फैखाबाय आरो इउपिपिएलआ जिहेतु दा सरकार दानानै 4 बोसोरनि गेजेराव गासिबखौबोथ' बहा मावजोबनो हानो किन्तु बिथांमोननि जि हाबा मावनायनि जि आदब जि खायदा बेखौ बयबो मोजां मोनदों आरो बे हिसाबै फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएलखौनो आरोबाव सरकार गठन खालामहोनानै साबसिनै खामानि मावनायनि थाखाय बयबो थिरांथा लादों खामानि मावनोबो रोंबाय जोंनि प्रयजन बुस्थुफोरखौबो जों साबसिनै मिथिबाय आरो प्रमद बर' बिथाङा राजनैतिक क्षमतायाव फैनायनि उनावहाय जोंनि जायगायाव थानाय मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि समस्याफोरखौ बिथाङा मोजाङै नायदों बिथांमोननि लुबैनाय मा नांगौ बिसोरनि भाषा संस्कृति साहित्य मोसानाय दामनाय देनाय गेलेनाय बिथिङाव माबोरैहाय जौगाहोनो हायो शिक्षायाव बोरै जौगाहोनो हायो आरो मोनफ्रोमबो जायगायाव जेन' दालां गैयै होननाय थाया लामा गैयै होननाय थाया इरिगेसन गैयै होननाय थाया बेफोरखौ नायनानै मोनसे परिकल्पना लानानै बिथाङा बिथांखि लायै खामानि मावदों जेरैहाय मोनफ्रोमबो 40टा समस्तियाव मोनसे स्टेडियाम बानायनायनि बिथाङा बिथांखि लादों आरो बे स्टेडियामखौ जोंनि बिएलटिनि सासे बयनिख्रुइबो सिगां चेयारमेन जानाय आरो सासे बर'नि गोख्रों दैदेनगिरि सिलागां बसुमतारीनि नामाव बिथाङा दोनदों दा बे हिसाबै संग्रामि नेताफोरखौबो बिथाङा बावलांनो नागिराखै गोसोखांनो हानायनि पार्मानेन्ट माने बेखौ मोनसे सिन गालांदों लोगोसे अबेबा जायगायाव अनफ्लंनाय बा अबेबा जायगायावल' मावफ्लंनाय खालायाब्लानो 40टा समस्तियाव मोनसे मावनानै होनायनि बिथाङा बिथांखि लादों पार्थक्यआ बेफोर